दं आं उदांस्रि मोसाहारि लाख लाख संग्रा गेस बाहायग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां मोनफ्रोमबो संग्रा गेसनि बेसेना 72 रां खमायदों दिनै 1 जुन थामहिनबा लकसभा बिसायख'थिनि फिथाइया बारा गोबाव सान गैला आरो लकसभा बिसायख'थिनि फिथाइनि सिगां संग्रा गेसनि बेसेनखौ खमायनाय जादों नंगौ बिसायख'थिनि फिथाइनि सिगां मोनफ्रोमबो संग्रा गेसनि बेसेनखौ 72 रांसिम खमायनाय जादों दिल्लीयाव मोनफ्रोमबो संग्रा गेसनि बेसेनखौ 69.5 लाथिख' रां खमायदों आरो चेन्नाईआव 70.5 लाथिख' रां लोगोसे मुम्बाइआव 69.5 लाथिख' रां खमायनाय जादों बेनि अनगायैबो कलकातायाव संग्रा गेसनि बेसेना 72 रां खमायनाय जादों आरो मोनफ्रोमबो फालांगियारि संग्रा गेसनि बेसेन खमायनायनि थिरांथाखौ लानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों नंगौ नोंथाङा थारखौनो खोनादों दिल्लीयाव मोनफ्रोमबो संग्रा गेसनि बेसेनखौ 69.5 लाथिख' रां खमायनाय जादों आरो चेन्नाईआव 70.5 लाथिख' रां लोगोसे मुम्बाइआव 69.5 लाथिख' रां खमायनाय जादों बेनि अनगायैबो कलकातायाव संग्रा गेसनि बेसेना 72 रां खमायनाय जादों दानिया फैदो बबे जायगायाव गेसनि बेसेना बेसेबां रां खमायदों नोंथांमोननो आबुङै डिसप्लेनि गेजेरजों फोरमायनि बिसायख'थि फिथाइ फोसावनायनि सिगां मोनफ्रोमबो संग्रा गेसनि बेसेनखौ 72 रांसिम खमायनाय जादों दिल्लीयाव मोनफ्रोमबो संग्रा गेसनि बेसेनखौ 69.5 लाथिख' रां खमायनाय जादों थिग बेफोरबायदिनो चेन्नाईआव संग्रा गेसनि बेसेनखौ 70.5 लाथिख' रां खमायदों आरो मुम्बाइआव संग्रा गेसनि बेसेनखौ 69.5 लाथिख' रां खमायनाय जादों बेनि अनगायैबो कलकातायाव संग्रा गेसनि बेसेना 72 रां खमायनाय जादों नोंथांमोननि गेजेराव बे गेदेर खौरांखौ होबाय गोजोन्थों खुलुमबाय स्टुडिअ'आव दं आं उदांस्रि मोसाहारि लाख लाख संग्रा गेस बाहायग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां मोनफ्रोमबो संग्रा गेसनि बेसेना 72 रां खमायदों दिनै 1 जुन थामहिनबा लकसभा बिसायख'थिनि फिथाइया बारा गोबाव सान गैला आरो लकसभा बिसायख'थिनि फिथाइनि सिगां संग्रा गेसनि बेसेनखौ खमायनाय जादों नंगौ बिसायख'थिनि फिथाइनि सिगां मोनफ्रोमबो संग्रा गेसनि बेसेनखौ 72 रांसिम खमायनाय जादों दिल्लीयाव मोनफ्रोमबो संग्रा गेसनि बेसेनखौ 69.5 लाथिख' रां खमायदों आरो चेन्नाईआव 70.5 लाथिख' रां लोगोसे मुम्बाइआव 69.5 लाथिख' रां खमायनाय जादों बेनि अनगायैबो कलकातायाव संग्रा गेसनि बेसेना 72 रां खमायनाय जादों आरो मोनफ्रोमबो फालांगियारि संग्रा गेसनि बेसेन खमायनायनि थिरांथाखौ लानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों नंगौ नोंथाङा थारखौनो खोनादों दिल्लीयाव मोनफ्रोमबो संग्रा गेसनि बेसेनखौ 69.5 लाथिख' रां खमायनाय जादों आरो चेन्नाईआव 70.5 लाथिख' रां लोगोसे मुम्बाइआव 69.5 लाथिख' रां खमायनाय जादों बेनि अनगायैबो कलकातायाव संग्रा गेसनि बेसेना 72 रां खमायनाय जादों दानिया फैदो बबे जायगायाव गेसनि बेसेना बेसेबां रां खमायदों नोंथांमोननो आबुङै डिसप्लेनि गेजेरजों फोरमायनि बिसायख'थि फिथाइ फोसावनायनि सिगां मोनफ्रोमबो संग्रा गेसनि बेसेनखौ 72 रांसिम खमायनाय जादों दिल्लीयाव मोनफ्रोमबो संग्रा गेसनि बेसेनखौ 69.5 लाथिख' रां खमायनाय जादों थिग बेफोरबायदिनो चेन्नाईआव संग्रा गेसनि बेसेनखौ 70.5 लाथिख' रां खमायदों आरो मुम्बाइआव संग्रा गेसनि बेसेनखौ 69.5 लाथिख' रां खमायनाय जादों बेनि अनगायैबो कलकातायाव संग्रा गेसनि बेसेना 72 रां खमायनाय जादों नोंथांमोननि गेजेराव बे गेदेर खौरांखौ होबाय गोजोन्थों
गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेबि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा। लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 12 एबा HS नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथायखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडियोल'जि टेक्निशियान। बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।